दिनैनि दिनाव हाग्रामा महिलारिया थार्ड क्लास 420 आरो दुर्बल नेता। हाग्रामा महिलारिया दुर्बलखायनो बिथांनि एमसिएलएफोरा बिथांखौ गारना खारजोब्बाय। हाग्रामा महिलारिनि दुर्बलनि थाखायनो बिथांनि एमसिएलएफोरा बिथांखौ दिनै मदद होआ। नाथाय बेफोर गोख्रों बाथ्राया जों बुंनाय नङा। बेफोर गोख्रों बाथ्राखौ सालबारि UPPLनि नेहाथारि राजकुमार बसुमतारिया बुंथिदों। आरोबाव बिथां राजकुमार बसुमतारिया बुंथिबावदों दि हाग्रामा महिलारिनि खुंथाय समाव जेरैबायदि दाङाबाजि जायोमोन, जायनि थाखाय जों बर' होननानै सिनायथि लानो लाजियोमोन, नाथाय दिनैनि दिनाव जों गावखौनो बर' होनना बुंना लानायाव गोग्गानाय मोनो होननानै गोख्रों बाथ्रा बुंदों बिथां राजकुमार बसुमतारिया। बेनि अनगायैबो बिथां राजकुमार बसुमतारिया BPF दोलो एबा हाग्रामा महिलारिखौ गोबां गोख्रों बाथ्राजों गाग्लोबबावदों। बिथां हाग्रामा महिलारिया साननो हानाय गोहो गैलिया। बेनिखायनो UPPL दोलोखौ थार्ड पजिशनाव दं होननानै बिथां महिलारिया बुंदों होननानै बाथ्रा बुंदों बिथां राजकुमार बसुमतारिया। दिनै BPF दोलोआसो थार्ड पजिशनाव दं, हाग्रामा महिलारिनि BPF दोलोआ सेथि पजिशनाव दं होननाय बाथ्राया जेबो ओंथि गैया होनना बिथां राजकुमार बसुमतारिया गोख्रों बाथ्राजों गाग्लोबदों। बेनि अनगायैबो बिथां राजकुमार बसुमतारिया BPF दोलो एबा हाग्रामा महिलारिखौ मा गोख्रों बाथ्राजों गाग्लोबदों, बिथांनि बुंनायनिफ्रायनो आबुङै मिथिना लानि फै। दुर्बल नेता हिसाबैथ' नोंथाङा दिनैनि दिनाव बुंनो थाङोबा जों हाग्रामा महिलारि बिथांखौसो जों दुर्बल नेता हिसाबै जों नुनो मोनदों। जे प्रमद बर'आलाय मानि दुर्बल नेता दिनैनि गेजेराव जों दुर्बल नेता होननानै बुंबा हाग्रामा महिलारिनि गेजेराव जेसेबां एमसिएलए दं मथा-मथि 17 जननि गेजेराव 7 जनानो खारजोब्बाय। बिथांमोननि 10 जननि गेजेराव सानैसो एमसिएलएखौ जों नुनो मोना। जेरै हमना ला गुमा समस्तिनि जोङो एमसिएलए बिथांमोनखौ जों नुनो मोना। अबेबा जोंनि माने काजलगाव समस्तिनि एमसिएलए बिथांमोनखौ नुनो मोना। बिथाङासो दुर्बल लिडारनि कारणे दिनै बिथांमोननि एमसिएलएआ बिथांखौ समर्थन होआ। नाथाय जोंनि गेजेराव स्ट्रं माने चिफ हिसाबै दिनैनि दिनाव बिथां प्रमद बर'नि जोंनि आखायाव दिनै जोंना मिनिस्टार दं, MLA दं, एमसिएलए गोबांफोर दङ। गोबां जोंनि जिखिनि प्राइम मिनिस्टारनिफ्राय लानानै हम मिनिस्टारजों थोंजों माने सोमोन्दो दं। दिनै बिटिआर ओनसोलाव जों बर' होननानै माने थांनानै थानो थाखाय जों माने दिनै गोग्गानाय मोनो। नाथाय 17 बोसोर खाखनखालाव जिखिनि दुर्निति जादोंमोन, 17 बोसोर खाखनखालाव जिखिनि हारियारि दाङाबाजि जादोंमोन, बै समाव दुर्बल नेता हिसाबै हाग्रामा महिलारिनि समाव जों बर' होननानै लानो बिराद लाजियोमोन आरो। बेखिनिखौ जों बुंनांगोन। मानो होननानै बुङोबा दिनैनि दिनाव जोंनि जिखुनु जोंनि बर' होननानै अनुभ खालामदो आरो जोङो जातीय नेता हिसाबै जों खोब लाकिबान हिसाबै जों बिथां प्रमद बर'खौ जों मोननो हादों। बिथांनि दैदेननायाव जों दिनै बिटिआराव थानो थाखाय बिराद माने हान्थि मोनदों। आरो बिटिआरनि जेसेबां बाखिन्दाफोर दङ, जाति जनगोष्ठीफोर दं, दिनैनि दिनाव नोंथाङा थांनानै नायोबा नुगोन, सोंनानै नायोबा नुगोन जे दिनैनि दिनाव प्रमद बर' जिखिनि नेतृत्व जिखिनि सरकार सोलिदों, बे सरकार सोलिनाय समाव रावबो अफिसारफोरा कारापसन खालामनो हाया, रावबो गाज्रि सिन्था खालामग्रा सुबुंफोरा दिनै हारियारि दाङाबाजि खालामनो हाया। ओंखायनो जों सानो प्रमद बर'आ सासे स्ट्रं नेता आरो हाग्रामा महिलारिया सासे थार्ड क्लास 420 आरो एखेबारे दुर्बल नेता होननानै जों सानो आरो। हाग्रामा महिलारि बाथ्रा बुंनाय जिखिनि बाथ्रा बुंनाया जे UPPLआ दिनै थार्ड पजिशनाव दं होननानै बुंनाया, जे थार्ड पजिशना दिनैनि दिनाव BPFआसो थार्ड पजिशनाव दं। मानो होननानै बुंब्ला आं नोंथांखौ बुंगोन जे दिनैनि दिनाव बिथांमोननि गेजेराव 17 जन एमसिएलए दंमोन, 17 जन एमसिएलएनि गेजेराव 7 जनानो खारबाय। 10 जन एमसिएलए दं, बे 10 जन एमसिएलएनि गेजेराव नोंथांमोना दिनैनि दिनाव 7 एमसिएलए गायब दिनै। दहायनो आं बुंदो जे गुमा समस्तिनि एमसिएलए दिनै गायब जानानै दं, दिनै काजलगाव समस्तिनि एमसिएलए दिनै गायब जानानै दङ, दिनै निसिमा समस्तिनि एमसिएलए दिनै माने गायब जानानै दङ। दिनै हमना ला मृत्युजननि खोथा ओंखारदो, बिथाङाबो दिनै माने गायब जानानै दं। मथा-मथि 7 अलरेडि गायब। बिथांनि जि 40टा समस्तियाव दिनै बिथाङा केन्डिडेट होनोनो माने केन्डिडेट गैया जानानै दं, जायनि जाहोनाव उन्दै जुनियर गथ'फोरखौ लानानै बिथाङा दिनैनि दिनाव मा जानानै दं, माने इलेक्सन गेलेनो फैगासिनो दं। दिनैनि दिनाव 40टा समस्तियाव 40 जन केन्डिडेट बिथाङा नागिरनानै मोनाखै। बा नागिरनानै मोनैनि उनाव बिथाङा दिनैनि दिनाव हाग्रामा महिलारि बिथाङा दिनैनि दिनाव माने बिथाङा स्ट्रं बा दिनै सेथि पजिशनाव दं होननानै बुंनायनि जिखिनि बाथ्रा बियो अर्थहीन। बिथाङा हारसिंनो माने मा बुंगोन मा मागोन दिनैनो साननो हानाय गोहोआ बिथाङा गैला। जिहेतु बिथाङा हरनि 7:30निफ्रायनो जे जौ लोंनानै जिहेतु जौआव गोजोमनानै थायो, बेनिखायनो बिथाङा साननो हानाय गोहोआ जिहेतु गैला। ओंखायनो सानदों मा दिनैनि दिनाव UPPLआ थार्ड पजिशन दं होननानै बिथाङा बुंबाय थादों। बिथाङा देवरगाव समस्तियाव माबोरै जेनगोन, UPPLनिफ्राय माबोरै जेनगोन, बिथाङा बेखौ बे बाथ्राखौ बिथाङा सानथ'नो हायाखै। जिदिना काउन्टिं जागोन, इदिना बिथाङा बुजिगोन जे आं खसाके UPPL जों जेनमारबाय, इखालिसो बिथाङा बुजिगोन आरो।
होमब्लानो बुजिगोन खसागे UPPL बुंनाय जे UPPL बुंनाय बाथ्रा जे BPF राजनिति हानजाया 3rd पजिशनाव दं होननाय बाथ्राया बे सैथो जागोन आरो